मैदेरफोरा 4 किल'मिटार गोजाननिफ्रायनो दै थानाय जायगाखौ हमदांनो हायो। नाम्बार 2, बे लावफोरनियाव 32था खर'फोर थायो। नाम्बार 3, मासे जेलिफिस नानि देहायाव 95% बाहागोआनो दैसो जायो। नाम्बार 4, जापान हादराव गोसोम मावजिखौ नुयोबा गाहाम खाफालसो साननाय जायो। नाम्बार 5, बुहुमाव ओरैबायदिबो एम्फौ एनलाफोरबो दं, जाय जाग्रा आदार मोनाबा गावखौनो जानानै लायो। नाम्बार 6, बादामालिफोरा माब्लाबाबो थाबायनो हाया। बियो खालिबोल' बासथाबो, मानबायो आरो बिरो। नाम्बार 7, सानफ्रोमबो बोसोरावनो मानसिफोरा जिबौ अरजानानै थैया, बेरे जोजानानैसो थैनो गोनां जायो। नाम्बार 8, लैथोनि डलफिन नाया उन्दुनाय समाव मेगन थाइसेजों नायनानै आरो मेगन थाइसेखौ मेसेबनानैसो उन्दुयो। नाम्बार 9, बांसिन अमाखौ फिसियो चाइना हादराव। बैयाव फिसिनाय अमाफोरनि बिबाङा 47 क्रर फार्म दं। आयु। नाम्बार 10, मावजिफोरा सानसेयाव 18 घन्टाफ्राम उन्दुयो, नाथाय बियो जों मानसिफोर बायदि गोथौयै उन्दुलाङा। गाव उन्दुनाय थासारिया माबायदि, बेखौ बियो गेजेर गेजेर नोजोर लाखिबाय थाहरो। नाम्बार 11, मुफुरफोरा बिफाङाव गाखोनो हाया, नाथाय माब्लाबा माब्लाबा गोसोम गाबनि मुफुरा बिफाङाव गाखोनानैसो उन्दुहैयो। नाम्बार 12, गोजाम समाव इजिप्टआव मावजि बुथारग्रा मानसिफोरखौ साजा होनाय जायोमोन। बाब्रे। नाम्बार 13, ब्लु वेल जिउआरिनि लिरथाया मासे मैदेरनि लिरथायजों समान। नाम्बार 14, बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन बिस गोनां नाया जाबाय स्टन फिश। नाम्बार 15, मानसिफोर बादि मोख्राफोराबो थालिरखौ जिरनानै जानो हायो। नाम्बार 16, लैथोआव बयनिख्रुइबो लासैसिन दावग्रा नाया जाबाय सि हर्स। नाम्बार 17, जोंनि बायदिनो जिराफफोरनियावबो 32था हाथाइफोर थायो। नाम्बार 18, मेफ्लाइ मुंनि मासे जिउआरिया 24 घन्टासिमल' थांनानै थायो। नाम्बार 19, सुइफ्ट मुंनि दाउफोरा हायाव बायालासे बोसोरसे फ्रामहालागै अख्रां सायावनो बिरथिंबाय थानो हायो। नाम्बार 20, साम'फोरा मासे बेबादि जिउआरि, जुदि नोंथाङा बेनि मेगनखौ दानस'ना होयोबा मेगना खिलिबोफिनो। नाम्बार 21, भारत हादरा बुहुमनि मादाव मोनसे बेबादि हादर, जेराव सिंह आरो मोसा मोननैबो हारिखौ मोननाय जायो। नाम्बार 22, बुहुमाव 85% लाइफांफोरखौ लैथोनि दैनि सिङाव मोननाय जायो। नाम्बार 23, खासेवा बयनिख्रुइबो बांसिन गोलाव सम थांना थायो, खमसेखम 200 बोसोरनिबो बांसिन। नाम्बार 24, फेसा दाउआ गावनि आदारखौ खेबसेयैनो मन'यो, मानोना बिनियाव हाथाइफोर थाया। नाम्बार 25, साबस्क्राइब लोगोफोर प्लिज।